Btr साख्रि होनायखौ लानानै MLA लरेन्स इस्लारिनि खेंफोरथि माखासे सान सिगां माखासे सुबुंफोरा Btr साख्रि होनो थाखाय आसाम सरकारनि पारमिसन लानांगौ Btr सरकारा गाव हारसिङैनो Btr साख्रि होनो हाया होननानै फोसावदोंमोन आरो गोबां सुबुंफोरा गोनो गोथो जानानै दङ नाथाय बिनि सायाव जोबोद गाहामैनो खेंफोरथि होदों MLA लरेन्स इस्लारिया MLA लरेन्स इस्लारिया बुंदों दि Btr सरकारा थामथि आरो ब्रैथि खोलोबनि साख्रिखौ गाव हारसिङैनो होनो हायो नाथाय साख्रि होनायनि सिगां रायजो सरकारनिफ्राय एप्रुभ लानांगौ मानोना साख्रि मावग्राफोरनि दान बान्थाखौ रायजो सरकारनिफ्रायसो मोननाय जागोन सिगाङावबो बिदिनोमोन रायजो सरकारनिफ्राय एप्रुभ लाखांनायनि उनाव Btr सरकारा गावनो आनजाद लानानै साख्रिखौ होनो हायो बेयाव जेबो गोनो गोथो गैया Btr सरकारा साख्रि होनो थाखाय आसाम सरकारनाव पारमिसन लानांगौ होननाया नंखाय बेयो बेरेखा हान्जानि बांसावनायसो दिनै UPPL राजखान्थि हान्जाया क'क्राझार बिगियान फरायसालिमानि नीलकमल ब्रह्म नब्लाङाव फैगौ नबेम्बर दानाव 3 बोसोरारि जथुमा खुंफुंनो थाखाय बानजाय आफाद दाफुंनाय जायो बेयावनो बे बाथ्राफोरखौ MLA लरेन्स इस्लारिया खौरांगिरिनि सिगाङाव बुंथिदों फैगौ नबेम्बरनि लास्ट वीकआव UPPL हान्जानि 3 बोसोरारि जे जथुमा बे जथुमाखौ क'क्राझारावनो खुंनाय जागोन आरो बिनि थाखाय दिनै बानजाय आफाद दानाय जादों जाहाथे जोङो बेखौ गाहामै गाहाम खुंफुंनो हायो मानोना जोंनि गासै 10 जिल्ला आफादा बेयाव बाहागो लागोन 40 ब्लक UPPL निफ्राय बेयाव बाहागो लागोन गोबां रोजा रोजा बावहाय थान्दै जथुमाव बाहागो लाफैगोन गोनांथार आयदाफोरखौ सावरायनाय जागोन सरकारनि आरो हान्जानि खोथा बाथ्राफोरखौ सावरायनाय जागोन बेनिखायनो बे गासैबो हाबाफारिखौ मोजाङै खुंफुंनो थाखाय दिनै मोनसे बानजाय आफाद मिरुनिफ्राय दानानै होफैदों आरो फैबाय फुजानि उनाव जोङो जेसेबां दालाय आफाद दानांगौ बे दालाय आफाद दाफुंनायनि जे हाबाफारि बे हाबाफारिखौ मावफुंनाय जागोन जायगाखौ क'क्राझाराव खालामनाय जागोन क'क्राझार सोहोरनि खाथियाव सान्दामारि ओनसोलावनो बेखौ खालामनो थाखाय जों थिक सानदों सान्दामारिनि साखाथि फाखाथियावनो जोंनि बे हाबाफारिया जागोन अपोजिशन पार्टिनि बेयो बानसावनायसो 3rd ग्रेड आरो 4th ग्रेड बेखौ BTC आ होनो हायो नाथाय माने साख्रि होनायनि सिगांनो स्टेटनिफ्राय एप्रुभ लानांगौ मानो होननानै बुङोबा बिसिनि जे बेथन बे बेथनखौ स्टेटनिफ्रायसो जों मोनगोन बिनिखायनो जे 3rd ग्रेड आरो 4th ग्रेडखौ इन्टारभिउ होनायनि सिगां जाहाथे स्टेटनिफ्राय एप्रुभ लायो सेंसन लायो बे बाथ्राखौसो बुंनाय जादों जे स्टेटनाव पारमिसन लानानैसो होनांगौ बायदिसिना बुंनाया बे नंखाय बाथ्रा सिगांबो बेबायदिनो जाखादोंमोन स्टेटनिफ्राय एप्रुभ लानांगौ मानोना थाखा फैसाखौ सोर हरगोन बिसिनि बेथनखौ सोर होगोन स्टेटआनो बेनिखायनो जेसेबां पस्टनि इन्टारभिउ जागोन बेखौ स्टेटनिफ्राय एप्रुभ लानांगौ आरो एप्रुभ लाखांनायनि उनावनो BTC आ गावनो इन्टारभिउ होनानै एपइन्टमेन्ट खालामनो हायो बेखिनियानो শ্ৰদ্ধাৰ কোকৰাঝাৰবাসী জনগণ ইয়াৰ দ্বাৰা কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অন্তৰ্গত অঞ্চলত বসবাস কৰা জনগণলৈ এটা জৰুৰী ঘোষণা আগবঢ়োৱা হৈছে কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অধীনত প্ৰপাৰ্টি বা হোল্ডিং টেক্সৰ সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কাম পূৰ্ণ গতিত চলি আছে যি সকলে এতিয়াও সেল্ফ এছেছমেণ্ট বা ৰি এছেছমেণ্টৰ কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰা নাই তেওঁলোকলৈ আমাৰ বিনম্ৰ অনুৰোধ আপোনালোকে অতি সোনকালে অনলাইন যোগে সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কামসমূহ সমাধান কৰি লওক তাৰ বাবে আপোনালোকে অনলাইন যোগে প্লে ষ্টৰলৈ গৈ আসাম প্ৰপাৰ্টি টেক্স এপছটো ডাউনলোড কৰি এই এপছৰ দ্বাৰাই আপোনালোকৰ আধৰুৱা কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰি ল'ব পাৰিব নতুবা play.google.com/store/apps/websiteৰ জৰিয়তেও আপোনালোকে আপোনালোকৰ কামসমূহ সমাধান কৰিব পাৰিব যদিহে আপোনাৰ অনলাইন যোগে আধৰুৱা কামবোৰ কৰিবলৈ অসুবিধা পাইছে তেতিয়াহ'লে আপোনালোকে কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ কাৰ্যালয়লৈ গৈ ৱাৰ্ড কমিছনাৰৰ পৰা প্ৰয়োজনীয় আবেদন পত্ৰ অৰ্থাৎ ফৰ্মসমূহ সোনকালে সংগ্ৰহ কৰি লওক বিতংকৈ জানিবলৈ কোকৰাঝাৰ পৌৰসভা কৰ্তৃপক্ষৰ সৈতেও যোগাযোগ কৰিব পাৰিব ইতিমধ্যে আপোনালোকৰ সহায়ৰ বাবে মেগা কেম্প কাৰ্যসূচী অনুষ্ঠিত কৰি থকা হৈছে ধন্যবাদ